हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायहरफिननाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाबोलायबाय अन्नानै भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो बे भिडिअआ दाखालि 20 अक्ट'बरनिनो आरोना आं इदिट खालामनो सोलाबाखैमोन दिनै जोंहानि फिसालानि फार्स्ट बार्थडे आरोना 1 year कमप्लिट जाबाय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय अन्नानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आं बारा बुंबाय थाला Hello, tadi gue yang pen, nah ini ada saya. Nah, ikutan gambar sih mana kamu ini? दानिया आं केकखौ लानानै फैबाय नायनोसै एबार केकआ माबायदि एबारसो फार्स्ट इयारखाय बारा मानसि लिङाखै न'नि गोजायैनो खालामनो होननानै ओरैनो फिसासो आरो 네 이제 팔 없으면
같이 만들고 있어.